अमखाय गरजि रेलवे स्टेशन निसिमि वीरचन्द्र थांबा लामा साउथ त्रिपुरा गेट अमखाय फर्स्ट टाइम आं तिनिनो सकबायो आमसे सिगां खोनामां तिनिखाय आमहाय जरांखाय यांगो फाइनानि नानाखा हरांनाव नायथुगै दिनेश बाय नापति गाय जों अट'बाय एकदम तंथ'दखाय थांलायो बिउटिफुल एकदम नायथावथाव बलंनो सिनारि बेलाखे लामा गाहामसो नामखाहे दा फार्स्ट क्लास बेसे किलोमिटार फुनुक दं गरजि स्टेशन बाय 5 to 6 किलोमिटार जों फार्स्ट कोनार थांग्रानाय दिनेश निनगो बबाय फेस टू फेस बक्स सालायनानै टप फाइनालिस्ट दिनेश जमातिया वीरचन्द्रगो नायनो रक नरक नाय दंदि दाय नरकनि लाइक कमेन्ट नरक शेयार खालायमानो अमनानो कइलाय आंगो साउथ त्रिपुरा फासिङानि बेरायमु दिनेश दाय नापति सं दंमानि बागै बरंनो नायथोगै मा फाइमानि दिनै बरंमै मा लायनानि बागै गां बेलायखे दंथ'गै दङ नायनाय रको बेलायखे दंथ'नाय खा खालायो ब्लग नरक ब्लग नजारा नायनाय दिनै नरकनि लाइक कमेन्ट शेयार खालायदो गाय दिनेश बाय नापति बरकबो दियार नङि दंलायखाना दाम दां बरंनो साहरजाक स फार्स्ट दिनेश निगावबो थांग्रानाय नाय दं दे मेप गाय दिनेशनि नगो थांमानि रुट मेप गुगल बायजों गुगलाव फल' खाय थां दङ Ini sama nih bang, lalu yang kasih tomat di para, ayam kayu sama macam. Ayam mau nubah tuh sampai jam kira. Tapi kilometer kan.